खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर बिजेपिनि जिहेतु डमिनेन्स बे डमिनेन्सआव थायोब्ला 35 लाख बर'फोरनि फिउचारा खोमसियाव थांगोन नामा इउपिपिएलआ 5 बोसोर जासेयावबो दासिमबो रायजो राजाफोरनो जाबायदि खोथा होदोंमोन बे खोथा होनाय बायदि खामानिफोरखौ आबुङै मावफुंजोबनानै होनो हायाखै रायजोफोर बे बाथ्राया आं बुंनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों मसलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि बारग' नेहाथारि मिथुन स्वर्गियारि बिथाङा मसलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि बारग' नेहाथारि मिथुन स्वर्गियारि बिथाङा इउपिपिएल हानजाखौ नागारनानै बिपिएफडीएलआव जयेन जाफैखांनायनि उनावहाय बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंबावदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोदो हाग्रामा महिलारिया वान मेन आर्मि बिटिसि बिसायख'थि फैजासिमाव हाग्रामा महिलारिया बिपिएफआव सासेबो बिजाथि नागिरनानै मोननाय नंलिया बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो हाग्रामा महिलारी डाঙरियार जितु मानसिकता यार लगत कोनो मिलिब नोवारिब जोने समाजर भाल चिंता करे जोने समाजखনৰ किबा एटा होवाটো বিচাৰে আৰু जितु गणतांत्रिक जितु वातावरण बा मूल्यबोधर राजनीति जिসকলে কৰিব বিচাৰে সেই সকলে বিপিএফত থাকিব নোৱাৰিব কাৰণ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই ওয়ান মেন আৰ্মি তেখেতে নিজে কৈ লয় গতিকে আজি বিটিসি নিৰ্বাচন আহি আছে বেলেগ দলবিলাকে ৰাইজৰ লগত আলোচনা বিলোচনা আৰম্ভ কৰিছে কেনেকৈ ভোট লম কি কাম কৰিম এই কথাবিলাক আলোচনা কৰিছে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া ডাইৰেক্ট টেন্ডাৰ দিছে 2 লাখ ডিপ্লাই ক্যান্ডিডেট মানে নমিনেশন মানে ল'ব লাগে সো এই যে চিন্তা অকল টকা পয়সা বা পাৱাৰৰ গেম আৰু 17টা বছৰ অনলি এন্টাৰটেইনমেন্ট কৰিয়ে পঠাই দিলে তেখেতে ইয়াৰ কাৰণে আজি বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ বিভিন্ন কাম হোৱা নাছিলে গতিকে আজি বিপিএফত মইতো দেখিছো যে নিৰ্বাচন আহালৈকে নমিনেশন দিবলৈও মানুহ নাথাকিব তেখেতে মানুহ মাটি আনি নমিনেশন দিয়াব লাগিব এই ক্ষেত্ৰত সকলো এতিয়ালৈকে আমাৰ কেন্দ্ৰীয়ত আমি এনডিএ হিচাপে একেলগে আছো ৰাজ্যতো একেলগে এনডিএ হিচাপে কাম কৰি আছো আৰু কাউন্সিলত বিজেপি ইউপিপিএলৰ চৰকাৰ চলি আছে গতিকে যেটো মিত্ৰতা বা এলায়েন্সৰ ক্ষেত্ৰত আমি পুনৰ বিবেচনা কৰিব লাগে বুলি ভাবা নাই আমি একেলগে আগুৱাই যাম নিৰ্বাচনী ৰণকৌশলৰ ওপৰত আলোচনা হ'ব ইয়াৰ কাৰণে সময় আছে কিন্তু আজি আমি ইউপিপিএল বিজেপি হিচাপে যিখিনি ৰাইজক লৈ কাম কৰিছে বিটিআৰ অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা উন্নয়নক লৈ পেলাই ডেডিকেটেডলি যিখিনি কাম কৰিছে ইটো আহি থকা সময়ৰ ইয়াৰ ধাৰাবাহিকতাটো ৰাখি যোৱাৰ কাৰণে আমি চিন্তা চৰ্চা কৰিছো চৰ্চা চলিছে বিপিএফ আমি ওয়েলকাম কৰিম যোনে যোনে আহে কাৰণ বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰে কাম কৰিব লাগিব গতিকে বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ যিসকলৰ কাম কৰিবলৈ মন আছে তেখেতসকলে আমাৰ দলত আহিব পাৰে আৰু দলৰ নীতি নিয়ম মানি পেলাই একেলগে কাম কৰিলে অঞ্চলৰো ভাল হ'ব দলৰো ভাল হ'ব ৰাইজৰো ভাল হ'ব আৰু আমাৰ মিছন আছে ইতিমধ্যে আমি 26টা জনগোষ্ঠীৰ ভিজন ডকুমেন্ট আমি ইতিমধ্যে পাবলিশ কৰিলো অহা মাৰ্চ মাহত আমাৰ চৰকাৰখনে আৰু অহা 25 বছৰত বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ কি কাম কৰিব লাগে ইয়াৰ কাৰণে আমি ভিজন ডকুমেন্ট ৰিলিজ কৰিবলৈ গৈ আছো আজি শিশুৰ পৰা লৈ পেলাই বৃদ্ধলৈকে সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজৰ কাৰণে আমি আঁচনি বনাইছো সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে আঁচনি বনাইছো আৰু সেই আঁচনিবিলাক আমি ৰূপায়ণ কৰিছো মাটি বাৰীৰ পৰা আদি কৰি স্বাধীনতাৰ এই 78 বছৰত পেন্ডিং হৈ থকা ইস্যুবিলাকো আমি সমাধান কৰিছো গতিকে আজিৰ তাৰিখত ৰাইজক কি লাগে ভাল শাসন লাগে ভাল পৰিৱেশ লাগে নিৰাপত্তা আৰু শান্তি লাগে উন্নয়ন লাগে আৰু সেইখিনিটো আমি কৰিবলৈ আগবাঢ়ি গৈ আছো অলৰেডি কৰিছো গতিকে এইখিনি সময়ত বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজে আমাৰ লগত আছে আৰু আমাৰ লগত থাকিব কাৰণ আমি ৰাইজক মৰম কৰো আৰু ৰাইজেও আমাক মৰম দিছে आंनि सिनायथिखौ होग्रोनो नागिरदों आंनि मुङा मिथुन स्वर्गियारि आंना समस्थिया दिहिरा दिनै जितु मोनसे थाखानाय रुलिं गभर्नमेन्टआव थाखानाय हानजाखौ गारनानै फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जों गोबां सम अबजार्भ खालामबाय थादों जेनेबा नोंथांमोना नुगासिनो मोनसे नेशनेल पार्टी बिजेपिनि जितु डमिनेन्स बे डमिनेन्सआव थायोब्ला जोंनि 35 लाख जिखिनि बर'फोर दङ बिथांनि फिउचारा एसे खोमसियाव थांगोन नामा बेखौ जों नोजोर होनानै नुदों मानो होनना बुङोब्ला गोबां जिखिनि 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा मावनाय खामानिफोर बे खामानिफोराव जों नुबोगासिनो खायसे अभाब अभिजग बेफोरखौ सुफुंनानै होनो हायाखै
दा जोंहा बर' हिसाबै जों नुबाय जिखिनि जोंनि सुबुं अनजिमा बे सुबुं अनजिमायाव जोङो मोननै गाहाम जों आनसलिक दल जों सालायनानै लाखिनो हानाया बहुद गोब्राब। मानो होनोब्ला जों गोदोनो मिथिगौ ब्रिटिशफोरा जोंखौ मा खालामदों डिभाइड एन्ड रुल। जेरैहाय जोंहाबो दिनै मोननै गावबाय नालाय डिभाइड एन्ड रुल, जोङो सोरखौबा खोमायाव हमगोन सोरखौबा आथिङाव हमगोन बिदिनो गादबनानै दोननो नाजागोन। दा बे खेथ्रआव सारा जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरा बुजिनायनि सम जाबाय, लाइमोनफोरा बुजिनायनि सम जाबाय, जाहाथे फैगौ समाव जिथु 2025 मायथाइयाव जोङो माने बिपिएफ दोलोखौ लाबोनो थाखाय गासैबो खामानि मावनांगोन। लाइमोनफोरा दिनै बुजिनांगोन जोंहा जिथु जोंनि संस्थापन लाइमोनफोरनि जिथु थांना थानायनि जिउ राहा 5 बोसोराव जों दिनै नायबाय मोनसेबो माने जोङो पस्टफोराव माने मा खालामनाय बेखौ पस्टफोरखौ फिलआप खालामनाय बेफोरखौ जों नुवासै। दिनै बुंनो थाङोब्ला आं मोनसे एनजिअ खामानि मावोमोन। बे एनजिअ खामानि मावनानै सारा बाक्सा डिस्ट्रिक्टआव आं गासैबो स्कुलफोराव आं हाबदों। बेयाव आङो अफिसाव आं खोनासंदों। बेयाव नुयो जोङो मोनसे स्कुलावनो अबावबा 12टा गाहाम पस्ट खालि दङ, अबावबा साइन्स टिचार गैया, अबावबा माने हिन्दी टिचार गैया। दा बेफोरखौ सुफुंना होनायनि दायथ'आ सोरनिमोन? दिनै प्रमद बर' बिथाङा बुङो क्वालिटि इडुकेसन। क्वालिटि इडुकेसना माब्ला फैगोन? क्वालिटि इडुकेसना फैनांगौब्ला जोंनो नांगोन क्वालिटि टिचार। दा बेबायदि क्वालिटि टिचारफोरखौ जुदि जोङो समाव एपइन्ट खालामाबा जोंनि जिथु गोदान जेनेरेसन बे जेनेरेसना मालाबाबो माने जोङो साक्सेसफुल जानो हानाय नङा। दा बेफोर नोजोरखौ नायनानै जोंनि जिथु माने बिटिसिनि थाखानाय जिखिनि गोहो फांसन बेफोरखौ जोङो बाहायोब्ला जों जुदि मोजाङै गावनि माने जिथु अट'नमास जिथु जोंनि काउन्सिल बे सेल्फ गभार्नेन्सखौ जोङो खोमानानै लादों होननानै जों बुंनो हायो आरो। दा बेखौ जोङो नोजोर होनानै जिथु सेल्फ गभार्नेन्स सेल्फ पावारखौ जोंनि ट्राइबेलफोरानो ट्राइबेल हिसाबैथ' मैखोम जों बर' हारियानो बुंनानै लाजायो बेयाव। दा बेखिनि गोहोखौ जोङो मोनफिननो थाखाय जोङो 2025आव जरदारै जुजिनांगोन। लोगोसे आं गासैबो जोंनि बिटिसिनि गोरों गोरा रोंखा रोखा लाइमोनफोरखौ खावलायो जाहाथे नोंथांमोना नुखानाय जिथु प्रब्लेम बे इसुखौ नुनानै नोंथांमोना जुदि न'आव सिरि सिरि थायोब्ला लासैनो जोंनि जिथु अस्तित्व बर' हारिनि जिथु थांना थानायनि मोन्थाय बे मोन्थाया लासैनो जोंहा गोमालांगोन होननानै आं सानो। बेखायनो दिनै गोख्रों भाबै मोनसे डिसिसन लानानै जों दिनै बिपिएफ दोलोआव जइन जानो थाखाय जों आवगायबोदों। आरो आं जोबोर गोजोननाय मोन्दों जोंखौ जिबायदिहाय बिपिएफ दोलोआ अनसायनानै लादों आरो जिबायदिहाय जोंखौ माने खोथा होदों बेखौ जों मावलांगोन। आरो गोबां समनि गेजेराव जों नुबाय थागोन रायजो राजा नोंथांमोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि जिथु सिंनि बाथ्रा बेफोरखौ रायजो राजा नोंथांमोना मिथिनो थाखाय सम नांगोन। बेखौ जों लासै लासै जोङो जुजिलांगोन। आरो लासैनो जिखिनि जोङो नुनाय जिथु डाटा जिथु इनफरमेसन बे इनफरमेसनफोरखौ नायोब्लाथाय बिपिएफ दोलोआ रोखा 2025 मायथाइयाव सरकारा दागोन रोखा। आरो बेखायनो आं दिनैनो बुंखाबाय जाय बिथांमोना गोनो गोथो जानानै दङ इउपिपिएल दोलोखौ नागारनानै गोख्रैनो बिपिएफ दोलोआव जइन जादो। बेखिनिखौ आं बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।